साननैनि हाबाफारिजों खुंनाय बिटिसि रां बावजाया दिनै जोबलांबाय। बे खेबनि रां बावजायाव बिटिआर सरकारनि मावनो लानाय खामानिनि बाजेट आरो गुबुन गुबुन बिफानफोरनिफ्राय खामानिनि थाखाय दैखांनानै लानाय बाजेटनि सायाव गुवारै फोरमायदों। रां बावजायाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगाथायनि थाखाय गासै 800 कौटि रांनि बाजेटखौ दैखांनानै लादों। बुंथिगिरि काथिराम बर'नि मासि लानानै सामलायनाय बे खेबनि रां बावजायाव बिटिआरनि गुबुन गुबुन मोन 38 बिफानफोरा खामानि मावनो गोबां कौटि रांनि बाजेटखौ आजावना लादों। 2023-24 नि बिटिसि रां बावजायाव जेरै लेन्ड रेभिनिउआव 8 कौटि 95 लाख, ट्रेन्सपर्टआव 10 कौटि 52 लाख, सावस्रि आरो नखर अनसायनाय बिफानाव 72 कौटि 85 लाख, WPT एन्ड BC PWD सोलोंथाइ गेलेमु बिफानफोराव बांसिन कौटि रांनि बाजेटखौ आजावनानै लादों। बे रां बावजायाव आजावनानै लानाय गुबुन गुबुन बाजेटनि गेजेरजों बिटिआरनि जौगाथाय आरो रायजो राजाफोरखौ सिबिथाय होनायाव थोजासे मदद मोनगोन होननानै बिटिआर सरकारा मिजिं होदों। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।